फैफिनलायबाय चेनेलाव फिन खेबसे आङो दा दंफैयो फोथारावसो फोथाराव माने एसे आङो बेसर नायनो फैलायबाय आरोना तो माबायदि जाखो बेसरा एबारावहाय आं एसे दिन्थिथारनोसै नोंथांमोननोबो माने बारा मोजां जासाबासैलै जा माने फिथाइयालाय बिराद मोजां साबमोन आरोना नै फिथाइया बिराद मोजां जादोंमोन खिन्थु अखा गैया एबार बेद लाग उपाय गैया मा खालामनो ना जायगा जायगा फाटला जाथारबाय आरो उपाय गैया थेवबो जानो आन्थाखौ मोनसाबसिगोन बायदि मोनदों आरोना एसे जानो आन्थासो मोनबानो जाबाय थाव मोनजाबानो जाबाय आरोना एसे आरो नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ माबे टपिकनि सायावहाय जागोन टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै तो आङो सावरायलांगासिनो फंनैसो बे टपिकनि सायावनो तो टाइटेलाव होनानै होखादों आरोना दा जोंनिथिं माने पार्टिफ्रा सोलिगासिनो नैबिथिं बिराद दावराव एसे माने दावराव खोनाफैनो हागौ आरोना पार्टि सोलिगासिनो माने मागोनिथ' दा 1 तारिख जेरावबो सोलिखागोन बयबो रंजागासिनोखा नङा होनबा दा जियानो हक आङो दिनैहाय नैबे समाव ब्लग टाइपैनो नैबे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय आरोना तो जोङो बयबो मिथिनो मोनगासिनोखा जेरावनाखि 100 कौटि बेखार लाइमोनफोरनि थाखायसो ना मासो मिथिला दा जियानो हक जायफोरा माने साखरि बाखरि गैया खोनानायाव खोनानो मोनगासिनो आरोना बेबायदिनो दा जोंहा मैयाहायबो जोङो एसे नुनो मोनदोंमोन आङो चेनेलावबो एसे होनानै होखादोंमोन आरोना तो बिक्रम साराबो माने बेवहाय एसे बुंलांनाय जोङो नुनो मोनदों दा बेखार लाइमोनफोरासो मोनो ना मासो बेखौ बारा मोजाङै मिथिला आरोना ना सोरबा बिपिएफनि मेम्बार चेयारमेन बायदिसिनाफोरासो मोनगोन नामा तो बेखौ आङो दा जेबो बुंथ'नो हाया जियानो हक दा बेखार लाइमोनफोरा मोनगोन किन्तु मा हिसाबै रानगोन बेखौ दा जेबो मिथिथ'नाय जाया आरोना खुनु बेवहायथ' अनलाइन प्रसेस जागोन ना मा जागोन जेबो मिथिया ना डाइरेक्ट होखागोन दा मैयाहाय जोङो बिक्रम सारा बुंलांनायखौ खोनानो मोनदों बिक्रम दैमारि साराहाय तो डाइरेक्ट केसखौनो होगोन माने केस फैसा होगोन आरोना नाथाय मा हिसाबाव मा बेसाव माबायदि मोनगोन मा प्रसेस ना तो बेखौ बर्तमान दा जेबो मिथिथ'नाय जायाखै आरोना तो रायजोफोर जोङो नेनानै थानि सोर मोनो सोर मोना बेखौ जोंनो समा खिन्थागोन आरोना आरो लोगोसे जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो जोङो नुबाय थानो मोनदों मोनसे पस्ट ओंखारनाय एक्चुअलि सोर पस्ट खालामदों बेखौबो नोंथांमोना बयबो मिथिखादों जानांगौ आरो जोङो नुखादों बिथाङा एमजे एनिथिं गावनि चेनेलावबो होखादों ना तो फट' नुनो मोनदों मोनसे माबा फान्थाव थालायलायनाय गेजेराव आरो मोनसे मा दं आलु दरनै दङ नामा साइडआव बेबायदि माला गानहोनाय आरोना दा बेवहाय आरो बायदिसिना लिरदों पस्टआवहाय गाइखेरनिबो बाथ्रा लिरलायलांदों खोमा आङो बारा सिङाव हाबनो सानाखै दा पार्सनेल बिसोरो मा लिरलायदों मा मादों जोंहा बेफोरखौ एथबां बुंनांगौ गैया आरोना तो जोङो नुनो मोनदों पस्टखौहाय तो मानो बेबायदि लिरदों मा एजेन्ट बायदिसिना माबा माबि बिपिएफनि नामा बिदिबो सिन्थाय लिरलायलांदों दां तो आङो बारा बुंनो सानाखै आङो पार्सनेल बाथ्राफोराव बारा आङो हाबनो साना आरोना तो बिदिनोसै पलिटिक्सनि फारसे लानानै भिडिअसफोर माने बाराद्राय बानायोबा आरो एजेन्ट बायदिसिना माबा माबि बेनो आरो नामा बिदि बुंखायो गोबांफोरानो दा बेखायनो आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै आरो बुंनोबो सानाखै आरोना थेवबो आङो नैबे भिडिअआवनो एड खालामनानै होनाय जाबाय आरोना एसे नुबाय थानायखाय दा जियानो हक रायजोफोर आङो गोलाव खालामला जोंहा मेन दिनैनि आपडेट्सआ बेनोमोन जितु माने 100 कौटिखौहाय बेबायदिनो 2 लाख फोजोबगोन ना दा सोर मोनो आरो मा हिसाबाव होगोन दा जोंनो बेखौ समा खिन्थागोन जोङो नेनानै थानि सोर मोनमारो ना तो आङो दा फोथारनिफ्राय थांदिनि नै मोनाब्लि जाबायानो जा बरिया खालै बेसरा एकदम फिथाइयालाय बिराद ख्रि आरोना नै गोगोखामोन दा रायजोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेसेखिनियानोमोन
पार्टि जागासिनो मानसिफोरा बिराद इन्जय खालामगासिनो नै जोंनिथिं 1 तारिख ना दिनै मागोनि दा जियानो हक नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय